Ang ko na hay joto palbag sa kay Emra division yuta pin ani sikla rok ani কর্মচারী rok ani buri rok ani chhatro rok जों दा हाइकमान्ड मा दं खामो मा दं या एकमात्र आईपीएफ सरकार फाइमेन परेओ जदन खुसिं खा जोंनो बर केसे बय दं माने सादा होय दं माने गिरि गरखे मा दं माने आबा जों मुक्ति माखा तब जो सरकार कर्मचारी रक सारागो छात्र रक सारागो सिग्ला रो भाई कक सारागो जों ते गिरि गरख रैखा फाइमेन बोसोर मास खाबा एक बोसोर काय खचों नों दज्जा मा खालाय दाखौ बोखरक जों काम खालाय दंगो साबुं हाबुं जों सरकार फाइनि लगे लगेनो जों 2 मास मिसिंगो जों वानसुगो माय आम हाय नै नै दिना आवरला ना रिपोर्ट जों महाराजा बिरबिगम आउटपुट खाय रेखा खाय मा खामो जों खायमेया एक मा दाइबो जों फाइगै दिनि इतिहास न दिनि गर्व इतिहास दिनि लाइबो बानो जों तरक तरखाय जों उन्नत खाय दङ जोंबो महाराजा हामजाव दिनै आबो सिबिया जों फाइमेल लगे लगेनो 3 मास मिसिङो बिसिबां आनि ट्राइबल वेलफेयार डिपार्टमेंट खायना बायबर सुजुग माखा जों बरानो दिनै बरा गभर्नमेंट पैचारा वै बर जों जन बडे 2 लाख खेरे जों बरानो कलकाता को बेंगलुरु जों Porinairokno रोहर खा 500 नि ऊपर नों साला सीपीएम सरकार 25 बोसोर नों आनि सिग्ला रकनो आनि बेकार रकनो साख्रि Rinabagwi जों जेला फेमदों रिखा सुजुग पबुसुक बुक्तबो यं खाजिं बरारो दिनै Porinairokno एकमात्र आईपीएफ सरकार आईपीएफ सरकार जों वानसोय दंगो जोंखौ माने कक सागो प्रथम अधिकार जों दिनै गन्थाइ बारायनाय नाय फार्स्ट प्रायोरिटी आवर डकुमेंट आवर विजन डकुमेंट जों सावो दिनै सरकार सावो फार्स्ट प्रायोरिटी विल बी गिवन फॉर डेवलपमेंट ऑफ ओवरऑल डेवलपमेंट ऑफ इंडिजिनस पीपल ऑफ त्रिपुरा जों साइमन दाखौ बोखरो आमने I.S Rinabagwi दिल्लीयाव पर 20 जन दं जों सिख्ला रक जदन मा गाहाम MA पास BA पास डॉक्टर इंजीनियर छात्र गाहाम जों जासाय खलायगै बर जों I.S Rinabagwi जों दिल्लीयाव बर पाथर होखा सु दिल्लीयाव विभिन्न जायगायाव पर जों दाबो बेंगलुरु हैदराबाद प्राय 60 जन सिख्ला रक दिनै बुरै सिख्ला रक 60 जन हायबर दाबो I.S Rinabagwi बर कोचिं नाय दंगो पूरा सरकार बेर खाय दं बर जों नों साला सीपीएम 25 बोसोराव नों कयजन होखा पाथर होखा दिनै सिगां I.S Rinabagwi जों आमताम भागे सुजुग माखा जों सरकार फाइमेन सुजुग माखा तै नार्सिं ट्रेनिं प्राय 80 जन हाय होखा दिनै Twiprasa रकनो बर खुसिं बायखा दाखौ बोखराव जों खाय दङ जों सामोन खाय दङ दरे जों सरकार करिंग्लाय जों मा सुजुग मा खामो ताव TSR ने 2 बेटेलियन जों खुलावनाय इदां 2-3 मास मिसे जों रिक्रुट खालायनाय 2 बेटेलियन TSR जों Rinabagwi जों रेडिं खा टेमने 30 बोसोरनि आमोल 10 कांग्रेस नि मखां थुबै कांग्रेस नि मुखुस थुबै ताबुक बाजाराव मानथगो मुसानि मखां हनुमान नि मखां जात्रा जात मखां खलायाखै प्लास्टिक नि मखां थुबमानि हाय अबायके पार्टी नि मखां थुबलायै कांग्रेस पार्टी नि मखां न थुबै से आयं नायनि फायने 10 30 टा बोसोर Twiprasa रकनो जे टिकटक माने जे दुख बिरमान देखा अब बेलाय वाना मा चिंचा ओ 30 टा बोसोर नि दुख कष्ट न ताबुक बचिने अकरा चक्रा रक पक मानजाग लाइया आसके दुख बिरमान नुका आसके माते मानुया अबाब मुका आसके बुथार जाखा तकथार जाखा तै सानाने हामलिया अब हाय अवस्था अब निया गुलबो Twiprasa रक मुक्ति नि बागै लामा नायचोक जावो मुक्ति नि बागै लामा नायचोक जावो अब नि बागै मुक्ति आंदोलन हनै बुमुं रिउयाकै जे मुक्ति आंदोलन नि दाता कर्णधार थांयाकै हायनो हाय सीपीएम ने खतल हायनो हाय गणमुक्ति परिषद नि बिसिंगै ओ Twiprasa रक
o tirpawo a Congress ni makhang thubui je wansarak Twiprasa 30 ta bosor mutung tui shatok kha a wansarok tewaisa Congress jakaroi CPM ungbayoi CPM ni makhang thubui akoi tei 35 ta bosor Twiprasa mutung tui shuson klaikwa mutung tui thokaikwa mutung tui shatok tekto birman dikwa obigata rangno nahari nei khangkai जों आसकाइनो Twiprasa shatok jakha buthap jakha toksat jakha kubi nate saimanliya aboni bisingo phano tini bisingo wansuknai kereng rok ha dafano hamjaknai rok buthagei tongya